खुलुमबाय बयखौबो आंनि जे नार्जारि 22 इउटुब चेनेलाव बयखौबो खुलुमबाय फिन खेबसेबाव नैबे मोनाबिलिनि गोजां बोथोर दिन गोजांदोंबो एसे माथो खालामनो उफाय गैया उन्दुनायनि सिगां एसे भिडिअ बानायनो साननानै बानायबाय आरो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआबो एसे मिनिथावबो आरोना माथो खालामनो जाफ्लेबाय थानाय भिडिअ आरोना Your favorite actor soर? Actor? Favorite actor, male actor. Favorite actor? गासिखौबो मोजां मोनो जेनेबा नोंनि one of the best नों बयनिफ्रायबो साबसिन मोनसिनग्रा मायाव माखौ नायनानै साबसिन मोनो नों जेनेबा बेनि बबेखौहाय बेनि बडिफोराबो ओमफ्राय भइसआबो गासिखौबो आं मोजां मोनो बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो डेन्जार इउटुबारफोर दं दे माथो खालामनो डेन्जार एडिट खालामग्रा दङ जाथारै एडिट खालामग्रा दङ माखासे इउटुबारफ्रा ना रागा जोंथाव जागौ ना मिनिथावगौ ना माथाव जागौ गलासो मासि गलालै आसरितसो मोनलायखायो आं सम फाग्लानो बिदि जायोलै